लोगोफोर हिमालयनायाव अखायाव माबायदि गेलेबाय थादों नायलाय हिमा मा दुस्ट' अखायाव सिजानानै आयौ नायनो नोंनि फिसाजोआ अखायाव नुवाखै दैयाव मालाय नाव जावोरैनो दलद खोन्थाया बिदाया साथा हमनानै खोनाला गेलेनो मोनाबानो हमथानोनो हाया रावबो हमथानो हाया लोगोफोरखौ ओरै न'आनो नै बिदि नालाय अखा माबाजोबखायो ओंखायनो गावनो फैनानै गेलेफैयो ओंखायनो दसे गेलेथ'थों होननानै गेलेनो होबाय जोङो हिमा मामा हिमा आयु नाव जावहैनाया लोगोफोरैनो नावा बायदोबाय नायलाय लोगोफोर इमान दुस्ट' बिदाया साथा हमनानै सासे आरो नै गोलैगोन दे होनखादों आं फिस्लासो हाब्रु गोजा खुनाल हाब्रु गोजा नै लोगोफोर गोलैगोन दुस्ट' आया ini nawa kena hima ayo ang gabay ayo satakot tahan Ro, nung manik mandang deh nengah, ha? Mama geli deh nih lagi terus ya, bonde ini deh. Boat sudah mami, please. Mencelo. Baik. Má acting vậy, má acting ơi. Không sao thì miêu nè. 왜 타소스는 마? 왜 사는 나게 페이 타소스라는 만 소리 듣죠? 마, 맘마 이쯤 플레이. 후간치 파이. 살래 배 마바 비스나는 너. Dạ nó xinh người ta Gila